जों tabuk nairkel baganni korio bini ganao kaisa khlaijak ADC government bai senamjak kaisa ADC part o partno berai nainani bagai जों tabuk thangai tongo jini ADC bai senamjakno naina bagai ke joto adongrok na khabai kobai kaisa kobokmo narokbo phaioi ADC bai senamjak kaisa nairkel baganni korio ganao joto adongrok phaioi ADC partno naifina bagai angnarokno khabai kobai kokmung yaparo phai naifidi khub naithok जों थाङै सौखांखे आरो इसा नरकना गाहामखे भिडिअ न फुनुकनाय नरक नायमानो नायदि जों ताबुक थाङै दंगो थाङै सौखांखे नरकना फुनुकनाय खम बागान दग एडिसि पार्ट खूब नायथक नारिकल बागाननि नायबो तेबो नायथकनाय नरक हामजाकनाय नरक नायनायनि मतन जागा फायनाय बायदि नरकना दै सिमिंनो फुनुक Kabai thangai tongo Raima Bazar jeta sengjak mani simi Raima Bazar je sikang purni Raima Bazar obo cross khlaika tabuk जों आरो 10 থেকে 15 मिनिटनि बिसिङाव थाङै सौहैनाय नरक नायमानानो जिनि एडिसि पार्ट एडिसि गभर्नमेन्ट बेस नामजाक पार्ट खूब लोकेशन काहाम नायनायनि मतन जागा बेलाय नायथक नरकनो फुनुंगा बागां साइटकनाय शेयार खालायदि जे जानके साबस्क्राइब खालायजागिया दंनाय बरकबो साबस्क्राइब खालायदि YTF नेटवर्क चैनल न नारिकेल बागान कासा कासि फाय सकबायजाक 10-15 मिनिट थाखायनो नारगा बागान क्रस खालामनाय इमंका फुल सियारी एमन के बांगो सियारी फुल एरिया आसालनि बरकनो नुगिया सियारी कबां एरिया गरजांका इ नारगा बागान करे एरिया खूब नायथक आवाज सबसे गोरजा दुम्बर लेकनि सिंगंकाय इमोनो प्लिज नरक शेयार खालायदि yang Sakabaya naiknya sangkai Sakabayangka oh akan थांबाय Sakabaya naik sangkai Sakabayni उत्तर साइड किसान दै जुमद्रा सारियाव ताय फायना फैनाय जानानै फै खबर बायदौ सारियाव ताय रायमा शर्मा दैनि गिनो yang gumti yang mana ini arah yang saya serangin nanti ada punya dia oke arah yang saya di depan apa sih saya harus punya dia Tuh. nggak sudah apa dah. Takros Agi शेयार खालायदि आं नरकनो खूब कबक याफोरो Roisha नोंसाबाय बय जे नायना मुसुनाय बरक बनायथों किसा शेयार खालायदि थांलायसोनि बागै शेयार खालायग्रा बेलायखे सानाय एडिसि पार्ट जत बरनो नुंगानि नांनाय एडिसि गभर्नमेन्ट बायस नामजाक ओ पादो दुंमानि परेनो हामजा कांके बेराय तंफायना बगै बेराय किरिं खालायना बगै खूब इम्पोर्टेन्ट सिनि बरकनि बगै एडिसि गभर्नमेन्ट बाय स्नामजाक कायसा पार्ट आंनारनो लोकेशन थांसो कांके तेबो कामके फुंनाय तेबो कामके नुंना बगै आंनारनो चेष्टा खालायनाय जों थांगै दंगो प्राय नारिकेल बागान हिमानि जेटा अगानार फाय सक फायजाक आं फुनुंनाय नरनो 13-14 ofising robo kuno बेलायखे प्लेस नायथक ramai खामानि दुम्बर तुइमा
Tik. बेलायनो बेस्ट नायथक जोंनि Ibrasa area. Tôi từ nani bagai porikolpona khaijaka. No phajbaka. O porikolpona ni bisingtei. Tabo. Agini naike dongbo. Bagor samse berarti tasnai. Omono sini Agi. Raima Saima. Jeda sajak mane kokthai. Tuima. Narong naini takubrok. Siari be kubuljak. Hachal ni borokno nukgia. খুব নাইথক জায়গা আগিনি কক যেমন 2016-17 তারিখ কোনো সুনাম জাতিয়া আইনে খলাইজাক লং খাইতো নাইনানি মতন একদম খাইলাইयो আইনে জায়গা মিছা মিছা চালাই जों थांगै दंगो बेफोरखौ 2018 नि परे परिकल्पना नुका बाय आरुमनाय रक गभर्नमेन्ट बाय नुका कावे आरुमनाय रक नायदे हासालो दंगांगे चिकनके नुकनाय नायतो तो नामना बागै एकदम चिकन ओ नायतो तो नामनि बिथिंसै एकदम चिकनके नुकबो कोकोनाट आइलैंड इंटरनेशनल नि जागै दंगो ब्रगो फाइनाय सफायो इंडिया नि बिथिंगो आरो 10 मिनिट दै गोसारनि 10 मिनिटनि परे थांसकनाय जोंनि एडिसि पार्टआव आसके नायतो आं नरकनो फुनुकनाय नरक आं बाय गोरोंगै दंदि बा शेयार खालायदो किसा मनि बागै नरक फाइदि आं नरकनो कबक मुंनियाफोर शेयार खालायना बगै भिडिअ आगाने लगाउँदै दंगो गोबो गाबो ए नारकल बागान गान्दार सफैजाक नायतो तो शेयारिनि बागै नुक गया कोकोनाट आइलैंड फाइगांटेने एडिसि पार्क नो नायनानै तापुकी मलाइसो फाइदो kalau no फाइ कुनि फाइ अनि अफलाइन tinggal barang आरमनाय रक नायदि जों थाङै दंलायो दाबो सियारि कुंगियाको टाउन 9टा 10टा बाजि दङ आं लकेसनाव थाङो सिगां फुनुंनाय एडिसि पार्क बुसुक नायथक नारं नायदोंदि